तो हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खनसेबाव बरायबावबाय। तो भिउवार्स, नोंथांमोन नै जोंना गारिया थाव गैया, बेखायनो जों फुएल आप खालामना लानो नागिरखाबाय। नोंथांमोन नायलांबाय थादो। दानिया जों थावखौ सोखांबाय, दानिया थांनोसै आरो जों। तो फुएल आप खालामखांनानै जों नै दायो थांगासिनो मुसलपुरनि मावजि पार्कआव। ओंखायनो आं सानबाय कि नोंथांमोननो बे पार्कआव थांनाय लामाखौ एसे देखायनो होननानै बोरैहाय थाङो। नायदो नोंथांमोना नायलांबाय थादो। नै दायो 44 सकखौ मोनबाय। बिथिं ओरै हाबलांनोसै जोङो सानजाहा नेशनेल हाइवेनिफ्राय। बेखिनि थांब्लाबो मोनो, बै आगोलखि थांब्लाबो मोनो। तो भिउवार्स, नोंथांमोन नै दायो जों फैयै फैनानै जालाखौ मोनबायानो, फ्राय मोनबायानो होनना हमना ला। नै बेनो जाबाय जाला सक। जों दानिया बे सानजा थांनाय लामाखैजा थांगोन, बेयाव 4 सक जायो। नै बेखिनि थांबानो मुसलपुरखौ मोनहैगोन आरोना। नै दानिया जों बे सानजाहाखै हाबलांबाय। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थादो, जों बबे लामाजों थाङो, बे मुसलपुर मावजि पार्कआ बबेखिनियाव दं, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन आरो थांनो हागोन। नैबे जाबाय जालानि ब्रिज, आरो एसे आगोलाव जोंना जाला कलेजखौ मोनसिगोनानो। नायलांबाय थादो नोंथांमोन। भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरबानो जाबाय। तो नायदो भिउवार्स नोंथांमोन, नै बेनो जाबाय जोंनि जाला कलेज। बेवहाय गोबां गोजान गोजाननिबो स्टुडेन्टसफोर फैयो। जानो हागौ आंनि भिउवार्स नोंथांमोनहाबो खायसेफोरा बेवहाय फैयो। तो भिउवार्स नोंथांमोन, नै जों फैयै फैनानै बिसिम जायगा मोनफैबाय। नायदो जोबोर सोमखोर गोथां समायना जायगा। भिडिअ बांद्राय गोलाव जागोन साननानै आं भिडिअखौ बारा लाबाय थायासै, एसे बारस' लाबाय। नोंथांमोना अब्लाबो नायलांबाय थादो। नै बे लामाजों थांबानो जों मुसलपुरखौ मोनहैगोन। तो भिउवार्स नोंथांमोन नायलांबाय थादो। नोंथांमोना जों बे लामाजों थांबाय थाबानो मुसलपुरखौ मोनहैगोन। नोंथांमोना खालि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। बेखिनि जायगाखौ मा जायगा होनोमोनथाय आं मोनथिया, बेनि थाखाय नोंथांमोननि सेराव निमाहा बियो। नै दानियाथ' माइ हानाय बोथोर, माइ हागासिनो बयबो। तो हेलो भिउवार्स नोंथांमोन, नै दायो जों मुसलपुर टाउन सफैबायानो। नोंथांमोना नुखाबाय जानांगौ, नै बेनो मुसलपुर टाउना। दा बेनिफ्राय बबे लामाजों थाङो नोंथांमोना नायलांबाय थादो। नै मुसलपुराव बेवहाय स्ट्रीट एक्सपो जागासिनो, बैनो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ गेटखौ। आरो दा जों नागिरगासिनो हटेल, मानो होनबा जों साहा लोंनो नागिरदों। तो भिउवार्स नोंथांमोन, जों नागिरै नैबे मोनसे हटेलखौ मोनबाय, जोबोर मोजां। दानिया जों साहाखौ लोंना लानोसै, ओमफ्राय थांनोसै। आरो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। जों दाबो पार्कखौ नागिरना मोनथ'वाखैयानो। जों जा पार्कआव फैदोंमोन बे पार्कखौ मोनथ'वाखैनो। जों दायो मुसलपुर टाउननिफ्राय ओरै हाबबोबाय। बे आगोलखैजा थांबाथाय माने लामाया बन्द' जाना दं आरोना, मोनसे ब्रिज बानायगासिनो। बेखायनो जों नैबे एसे बाजार मुसलपुर टाउन गेजेरथिं हाबनाय लामाखिनि हाबबाय। बे आगोलावबो एसे फिसा पार्क दं होनना खोनादों, बेखौबो नोंथांमोननो देखायनो होनना सानबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि, जोंबो नुवाखैनो, दिनैसो फार्स्ट फैदों। तो नोंथांमोना लोगोसे जों नायलांबाय थादो। नै बे लामाजों मुसलपुरनिफ्राय डाइरेक्ट फैबानो नै बेखौ मोनफैगौमोन, नाथाय लामाया गाज्रिनि थाखाय फैजाया। जों एसे गेजेरखैजासो हाबबोबाय। तो भिउवार्स नोंथांमोन, नै दायो जों मोनसे फिसा पार्क मोनसे मोनदों। माबायदिथाय जोंबो मोनथिया, मा नाम बे पार्कनि नामाबो। एसे हाबहैनायनोसै जों बेवहायबो। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो माबायदि। मानसिफोरखौ थांबाय थानाय नुयो आरोना बे पार्कआव मुसलपुराव फैबाथाय।
जों फार्स्ट दिनैसो हाबदों। थ' बेनो नै मोनसे पार्कआ, नाथाय जों जा पार्कआव फैदोंमोन बे पार्कखौ मोनथ'वाखैनो। दायो जों नैबे पार्कआव हाबग्रोबाय, नैबेखैजा जों थांबाय। एसे नायनोसै आरो नोंथांमोनाबो देखायनोसै। फाइनालि भिउवार्स, जों नैबे फिसा पार्कआव मोनफैबाय। नायदो नै अन्थाइजों माबायदि एसेबां समायना महर होदों। नायदो भिउवार्स नोंथांमोन, नै बे जाबाय जोंनि बर'नि हारिमुखौ अन्थाइआव दानानै दोनदों। नुनायाव एसे बोरैबा नुनो हानाय, नाथाय खाथियाव थांना नायोब्ला एसे मोजां नुयो आरोना। एसे सोमोनांथाव, एसेबां मोजां अन्थाइआव बोरै दादों। थ' भिउवार्स नोंथांमोन नै नायदो आरोना, बेबायदि बेखैजा खाथियाव सुइस गेट दं आरो एसेबां गेलेग्रा दं गथ'फोरनि थाखाय। दिन्दां गाखोनो मोनैया गोबावथार जाबायमोन, बेखायनो थानो हायिलाय एसे गाखोना नायबाय। थ' चलो भिउवार्स नोंथांमोन, नै जों दायो बेवहाय बारा गोबाव थाबाय थायासै, बेखायनो जों जा पार्कआव फैदोंमोन बे पार्कसिम थांनो होनना फैबाय। नै बे मुसलपुरनिफ्राय फैनाय डाइरेक्ट लामायानो निकासि थांनाय लामा। बेखैजा थांबाथाय नै पुब बांनाबारि बेखैजा हाबलांनांगौ आरो बै खावसेखिन थांब्लाथाय निकासि थांनो हायो। बेखैजानो दारागावबो थांजायो बै लामाखैजाय। दानिया जों नै बेखैजा पुब बांनाबारिखैजा हाबबाय। बेवहाय मोनसे गेट दं, नोंथांमोना नुखागोन फैयोब्लाथाय। दाना जों हाबलांबाय थानोसै सिंखिंजा। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांबाय थादो, अब्लासो नोंथांमोना फैनो हागोन। नायदो भिउवार्स नोंथांमोन। फाइनालि भिउवार्स नोंथांमोन, आई एम सो हैप्पी। ओह माय गॉड, वाव! नै दायो जों जा पार्कखौ नागिरना फैदोंमोन बे पार्कखौ मोनबाय। मुसलपुरनिफ्राय एसे साइडआव माने बांनाबारि होननाय जायगायाव आरोना बे पार्कआ। मावजि पार्क होनना बुङो जायखौ। बारा गोबाव जायाखै बे ओंखारनाया। नै हाबनायनि आगोलाव बेवहाय एन्ट्रि फिस लायो, पार पार्सन 30 रुपिस। नोंथांमोनाबो फैब्ला बिदिनो खालामनांगोन। दानिया थौदो बिदिब्ला भिउवार्स नोंथांमोन, जों लोगोसे मावजि पार्कखौ सिङाव हाबनानै नायहैदोनि। मा दं, माबायदि नुयो नोंथांमोना गासैखौबो नुगोन। जोंजों लोगोसे थांफाबायल' थादो, नायफाबायल' थादो। नायदो बे जाबाय सिंनि लुक। वाव! दासो गोदान आरोना, खमसे खम 1.5 बोसोरसोबा माने पुरा साफासिन जासिगोन माने। दाबो फैनानै जोबोर मोजां नांदों जों। फार्स्ट टाइम फैबाय दिनै मावजि पार्क। फैनो सानबाय थादोंमोनब्लाबो फैनो हायाखैमोन, नाथाय दिनै जों फाइनालि फैमारबाय। नै बेवहाय उनावलागै मा जागोनथाय मोनथिया, हांसोफोर फिसिगोनदां। खाथिखैजा बेखैजा फोथार दं, बाउन्डारि वाल। नायदो जों लोगोजों आंजोंनो फैदों सानैल'। थ' भिउवार्स नोंथांमोन नायदो, नै एसे आं नोंथांमोननो लुकखौ दिन्थिनि। नोंथांमोना नायदो, नै बिदि गेजेराव फुख्रि दं, जोबोर गेदेर फुख्रि। नै बे साइडजों आरो मोनसे थाबाय जायो। बहुद मोजां खालामबावनो लागा दं। थ' आंनि भिउवार्स नोंथांमोन, नै लाइफआव फार्स्ट टाइम आं बे नावआव गाखोनोसै, फार्स्ट एक्सपिरियेन्स लानोसै। लाइफआव फार्स्ट टाइम एबार नैबे नावखौ खारहोनो मोनगोन। आगोलाव गाखोदोंमोनब्लाबो गुबुना जावनायावसो गाखोनो मोनदोंमोन, नाथाय एबार फार्स्ट टाइम, फार्स्ट एक्सपिरियेन्स। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। हले आदाया लाइफ जेकेट लाबोगासिनो। लाइफ जेकेटखौ गानखानांगौ, मानो होनबा खायसे रुल्स थायोना, सानस्रिनो रोंबाबो गानखानांगौ बेफोरखौ। जों लाइफ जेकेटखौ गानना लाबाय।
फाइनाली भिउवार्स गुबुनफोरखौसो नुबाय थादोंमोन बेवहाय गाखोनाय नाथाय जों दिनै एक्सपिरियेन्स गावनो जावनानै आइथेंजों बेवहाय गंसे नावाव 200 रुपिस लायो ओमफ्राय आधा घन्टा सालायना मोनगोन आरोना बे फुख्रियावनो गिदिंबाय थानांगौ बिखिनिफ्राय बिखिनजाय नायदो जों दानिया लोगोजों आंजों गाखावगासिनो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नोंथांमोनाबो फैनो हागोन खाथियावनो दं नोंथांमोनाबो नायफैदो मावजि ग्रीन पार्कखौ नायदो भिउवार्स नोंथांमोनजों गाखावगासिनो सान्दुंआबो जा गोरसाखाय गोलोमजोब्बाय जों बहुद गोबाव खालामबाय जावगासिनो दं गाखावगासिनो दं वाव so happy I am so happy नोंथांमोनाबो नायफै एक्सपिरियेन्स लाफै भिउवार्स नोंथांमोन जों दानिया नै दसे जावखांनानै फैबाय लाइफ जेकेटखौ बुखुनोसै बा जोबोर गोलोमजोबखाबाय सान्दुंआबो जा गोरसाखामोन थ' भिउवार्स नोंथांमोननै जों दसे मेंखांनानै एसे साहा खैजा फैदों एकदमबारे पार्कनि बे जोबथारनायथिं आरोना जों बैखैजाय फैदोंमोन बे दा जों जोबथारनायाव दं बेवहाय गोबां बिफां लाइफांबो गायना होदों बिथांमोना 1.5 बोसोरसो थाबावबाथाय ओरैबायदि साफा जागोन माने फैबाथाय थांनोनो बाखागोन नायदो भिउवार्स नोंथांमोन एसे भिउसखौ नै बेफोरबायदि जग्रा जायगा दं जनानै आरामसे थाबाय थानो हागोन नै दायो जों थांफिनबाय एसे आगोलाव नायदो भिउसा साइडखैजा एसे माइ फोथार दं जों थांखालि एसेबां माने मानसि गैयामोन आरोना एसे जों थांनाया एसे सामफु रखम जाहैदों नालाय थांनायावनो बेलासिफोरावसो जायो खोमा जों एसे गोबाव जाबासो मानसिफोरा फैबाय थादो थ' भिउवार्स नोंथांमोन नै जों एबार नैखैजा थांनोसै बेखैजा दैखैजानि गेजेरखैजा बिदि न' बानायना दोनदों बिथांमोना बेयाव दसे जिरायहैजायो चेयार दं बेखैजा जों दा थांगासिनो वाव जोबोर मोजां बार ख्लाब ख्लाब बारबाय थानाय नै भिउवार्स नायदो बेफोरबायदि जिरायना थानो हागोन बेवहाय आरो नै बेखैजा थांनानै ओरै थांजाबावो एसे गेजेराव दंबायो मोनसे न' मोनसे बाव बैनो नाहरलाय मावग्लुंलायदोलै लोगो ओंखारनाया वाव ओंखामबो उखैबाय बारा गोबाव थाबाय थाला भिउवार्स नोंथांमोननो एसे देखायबाय जोंबो एसे एन्जय लाबाय नोंथांमोनाबो एन्जय मोनदों जानांगौ नायनानै भिडिअ'आ एसे पुर क्वालिटि जानो हागौ बेनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिखानाय थाबाय आसा खालामो बे भिडिअ'जों नोंथांमोना बे पार्कआव फैनायाव एसेबाबो हेफाजाब मोनगोन बिथांमोना बेवहाय हांसोबो फिसियो गोबां हांसो दं जोबोर गेदेर हांसो नै एसे फ्रन्टखिनियाव बेफोरबायदि दं जानो हागौ बेफोराव वर्कार्सफोर थायो जायफोर बिथांमोना खामानि मावो आरो उनफोराव मानसि थानायबो खालामनो हागौ बिथांमोना बेखौ मोनथिथ'ला थ' भिउवार्स नोंथांमोन नै दायो जों सिंनिफ्राय ओंखारबोबाय नै बे जाबाय गेटआव जों दायो थांनोसै ओंखामबो उखैनाय बायदि मोनबाय ओंखाम जाहैनोसै बहाबा हटेलफोर नागिरनानै
नायदो भिउवार्स नोंथांमोन जोबोर समायना गेट अन्थाइजोंनो बानायदों। दानिया जों थांनोसै बेनिफ्राय बाय बाय मावजि ग्रीन पार्क। थ' हेलौ भिउवार्स नोंथांमोन, नै दानिया जों हटेलखौ मोनबाय, बेवहायनो जों ओंखाम जालांनोसै। जोबोर ओंखामबो उखैबाय, थानो हाथारला। नायदो भिउवार्स नोंथांमोन, नै दायो जोंनि ओंखामखौ लाबोबाय, जों ओंखामखौ जानोसै। हांसो बेदर, दाउ बेदर आरो मा दंथाय, मैगं दं एसे। थ' हेलौ आंनि भिउवार्स नोंथांमोन, जों जाखां लोंखां बारा गोबाव खालामबाय थादिया, थाबनो फैबाय। मानो होनब्ला बारा समबो गैलियामोन, मोनाखासैमोन। जों गरम गस्ला लाबोखाय एसे थाबनो फैबाय। थ' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। भिडिअ क्वालिटिया माबायदि जादों। आसा खालामो उननि भिडिअफोराव बेनिख्रुइ आरो साबसिन भिडिअ खालामबावनो हागोन। नाथाय नोंथांमोननि हेफाजाब मोनाब्ला बेफोरबायदि साबसिनखौ आं खालामनो हानाय नङा। बेखायनो नोंथांमोना सापर्ट खालामनांगोन। थ' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दिनैसो फार्स्ट नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान भिडिअ लाबोब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसना सिगांग्रो सहैयो आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनो हायो। थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालामनो दाबाव नोंथांमोन। थ' जोबनायाव आं बेखौनो बुङो जे नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच गासैनिसिमबो।